हेल'। सना मा खालामदों? आं ओरैनोसो दंलाबायोमोन। सना आं नोंखौ जा नायनो लुबैदोंमोनलै। जालायबो बेनाबाथाय। देब्रा सना दा बेलासियाव फैदो ना बे जों लोगो हमबाय थाग्रा जायगायावनो। दे होमबालाय दा बेलासियाव फामिखौ लानानै थांगोन आङो। दे सना होमबा दोनथ'नोसै। औ दे होमबालाय। सनाया मा दाबो फैयाब्रा? आंबो दासो सफैखादों। थौ जिरि बैयाव दसे जिरायसै। फैदो होमबालाय। ओमफ्राय नोंहालाय माथो नायनो लुबैलायखो? नायनो लुबैया जायो जाम्बि गावनि हिन्जावखौनो। इस्ला जाबो माखौबा गावनि हिन्जाव जायागारा। आरे हाबायाथ' सानसे नङा सानसे जाखागोन ना। दे जाबाय माखौबा लाजिथाराबो लोगो गोनाङाव। आयै मासि मोजां बिनि रायलायनाय बिनि मिनिनाय। ओहो आं बेखौ जिरायनो होनो हानाय नङा। जेरैब्लाबो आंनि खालामनानै लाथारगोन आं। नामा गुथार हनै मोनानसैबो। दे जिरि होमबा थौ थांसै। थौ। ओइ फामे माखौ नायखोमाबाय थाखो? थांसै थौ। हो? ए जाबाय थांसै होमबा थौदो। आबौ थांनो ओंखारलायखो जिरिहाय? औ आयै आं लोगोजोंसो बेरायहैनो नागिरदों। दानो फैफिनगोन आङो। औ दे दाहाय बिदिबा थाब फैदे। दे आयै। ओइ फामे। ए दानसोरांसै माथो? औ ओमफ्राय बहाय थांनो नागिरदों नोंसोरो? ओहो थाङा ओरैनोसो बेरायलाबायदों। नोंहालाय? आंबो डिउटिनिफ्रायसो फैदों। हा बेहालाय सोरथो जाखो? बियो आंनि लोगोसो जिरि। ए दे होमबालाय बेरायहैदो। ए फामे सोरमोन बेलाय? आंनि लोगोसो बेबो। साख्रि मावो बेबो। न'खराव फिसाला सासेल'। माहाजोनथार बिस्रा। दहाय बेलासियाव फामेजों थांफानाय सिख्लाया मासे समायनामोनब्रा। आं बिनि नाम्बारखौ मारै मोनबावगोन दे? फामिनावनो मोननो हागौ। फामिनावनो कल खालामनांसिगोन आं र'। सोर फन हरखो? ए माथो दानसोरांसो। हेल' दानसोरां। औ फामे मा खालामदों? नै जाखांना ओरैनोसो दङ। अ फामे आं नोंनाव मोनसे खोथा सोंनो नागिरदोंमोनलै। औ मा खोथा दानसोरां सोंदो। दहाय नोंजों थांफानाय लोगोआ बयफ्रेन्ड दंना गैयानो? गैयाबा आंनो बिनि फन नाम्बारखौ नांगौमोनलै फामे। ए गैथ'आ बेहा रावबो। ए नंगौ नामा? दे होमबालाय आंनो बिनि नाम्बारखौ हरदो। दे होमबा दा वाट्सएपाव हरना दोनगोन आं नाम्बारखौ। दे होमबालाय फामे दोनथ'सै दे।
दे होमबा दासो गुथाल आरो जिरिखौ गारलायहोनो लामाखौ दासो मोनबाय आं हेल' औ जिरि औ सोरमोनथाय आंसो दानसोरां मैया लामायाव लोगो मोननाया फामेजों नोंजों बेरायहैनायाव अ नोंसो नाम्बारखौलाय सोरनिफ्राय मोना ओमफ्रायलाय फामिनावसो बिहरदों आं मैया मोनायाव ओइ सायासो माथो गुथालसो सोरखौ नेदों नों साया बाजाराव थांनो लोगोखौ नेगासिनो दङ ए नोंहालाय माहाय थांनो आं टाउनावसो थांनो नागिरदों हा बेथ' गुथालसो सोरजों रायलायबाय थाखो बेलाय बिसोरखौ फट' खेबखोमानां बे फट'खौ देखायनानै जिरिखौ थगायनोसै आं नायदो एबार जिरि गुथाला एबार सोरनि जायो मादै जिरियालाय फामिसो फैदों हनै जिरिया न' सिङाव दं जिरि मा खालामदों नोंलाय फामिसो माथो फै जिराय फै औ जिरि मा गोसो जाना फैगोनलाय दिनलाय फैफेरालाय ओमफ्राय जिरि आं नोंनो मोनसे खोथासो खोथा नागिरदोंहाय नों गाज्रि मोनाबा मा खोथा गाज्रि मोना दे खोन्था आं नोंनि थाखाय बिराद दुखुसो मोनदोंहाय जिरि आं बेखौ बिदि सानाखैमोन नाथाय सोरखौ नों सोरनि खोथा बुंखो आं जेबो बुजिनोनो मोनासै र' नै बे फट'खौल' नाय नोङो बेथ' गुथालसो नाथाय बे जों थाफानाय सोरखौ जाखो औ बे गुथालानो खिन्थु बे सिख्लाया बिनिनो मोजां मोननायनो बियो नोंखौ थगायगासिनोसो मोजां मोनो होननानै गुथाल थांखांनायनि उनाव आं बे सिख्लानाव सोंदोंमोन बियो नोंनि मा जायो होननानै अब्ला बे सिख्लाया आंनो खोथाखौ फारि फारि खिथाजोबदों बिसिनि मोजां मोनलायनाया 2 बोसोर जाबायनो नों मिथिदोंना मिथियाखै जिरि गुथाला बिदिसो आंथ' बेखौ बेबायदि होननानै सानाखैमोन नों थगायदों फामे आं नोंखौ मानो थगायनो जिरि आं नोंखौ मालाबा थगायफेरदों नामा र' आं गुथालाव दानो फन हरनानै सोंहरगोन आंखौ मानो बेबायदि खालामखो बियो आंखौ मानो बिदि थगायनांगौ बियो नङा जिरि नों बेनाव कल खालामनाङा बियो नोंनो मा होननानै खिथाबावनो गासिबो खोथायानो बेनो थगायजोबनायखासो दानो बेनाव कल खालामो दानो बियो थगायहरबावगोन नोंखौ नों मोनसेल' खामानि मावदो नों बेनाव मेसेज हरदो हरनानै बेनि मबाइल नाम्बारखौ ब्लक खालामनानै दोनदो दे होमबालाय फामे आं बेबायदिनो खालामसै बेखौ गुथाल आं नोंखौ थैनोबो बेबायदि खालामगोन होननानै सानाखैमोन आंनि सिमांखौ नों सिफायजोब्बाय गासिबो होमबा नोंनि अननाय आरो मोजां मोननाया गासिबो नंखायजोबसोमोन गुथाल दिनैनिफ्राय आंनाव नोङो फन दा खालामसै गुड बाय